गोसो समायना सोरनिबा मोख्रा मोख्रा मैदेर गराय सोरनिबा नोंखौ आंखौ गोसो समायना सोरनिबा इसोरनि सोरजिया बेसेबा समायना इसोरनि सोरजिया बेसेबा समायना इसोरनि सोरजिया बेसेबा समायना इसोरनि सोरजिया बेसेबा गोमोथाव दे हाबना गाबनो हाखावाखै न' गाबनो हायाखै आरो हाजोखौ मिथियो हाजो बार बारनाय होननानै आरोना बेनिफ्राय माबाखौ माने दै बोहैनाय ना दै बोहैनाय खिथिदो ओमफ्राय दाउमानिया दाउआ ओरै दाउ बिरनाय दे आरो हाजो माने बिफां लाइफांथ' ओरै जाहैबाय बेखौलाय खिथिबानो जागोन ना इदि आरो खिथिबाव नामा हा गोरा मोनदों दे हा मा होनदों दै हमनायखौ दै सारनाय दैया बोहैना होमबा होननानै आं बोलांबाय जागोन न' तालाव लांदे तालाव लांबा जागोन दे रेडि 1 2 3 गो मोख्रा मोख्रा मैदेर गराय सोरजिबा दामनाया दे रेडि 1 2 3 गो मोख्रा मोख्रा मैदेर गराय सोरजिबा नोंखौ आंखौ गोसो समायना सोरजिबा मोख्रा मोख्रा मैदेर गराय सोरजिबा नोंखौ आंखौ गोसो समायना सोरजिबा इसोरनि सोरजिया बेसेबा समायना इसोरनि सोरजिया बेसेबा गोमोथाव इसोरनि सोरजिया बेसेबा समायना इसोरनि सोरजिया बेसेबा गोमोथाव हाजो हाला दैमा दैसा सोरजिबा दाउमा दाउसा बिफां लाइफां सोरजिबा हाजो हाला दैमा दैसा सोरजिबा दाउमा दाउसा बिफां लाइफां सोरजिबा इसोरनि सोरजिया बेसेबां समायना इसोरनि सोरजिया बेसेबां गोमोथाव इसोरनि सोरजिया बेसेबां समायना इसोरनि सोरजिया बेसेबां गोमोथाव ला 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 La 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 la. Nah, begitu kenal deh, apa yang ada? Mana performa itu, mana kriminal yang hacker ada, tahu ya, itu semua ada, ada tahu kan, di video ada.